खुलुमबाय नौदुवार समस्तिनि बर' रायजो राजाफोरखौ दिनै जोङो भट महाजरिका सारा दिनै जोंनो 25 बोसोरनि उनावबो दिनै जेबो आसा होनाय बायदि खामानि मावाखै। दिनै जोङो हादानाव रायजो जानाया 29-30 बोसोर जालांबाय। दिनै जोंनो लाइननि बेबस्था खालामनो हायाखै, लामानि बेबस्था खालामना होआखै। बेनिखायनो जों दुखु मोनदों। जों बिथांजोंनो दङमोन। दिनै जों 25 बोसोर बिथांजों थाबोबाय बा आं थायाखैब्लाबो जोंनि बर' रायजोफ्रा बिथांजों थाबोबाय। नाथाय बिथाङा दिनै जोंनो आसा बायदि जेबो खामानि मावनानै होआखै। हानि मोन्थायखौ लानानै बाथ्रा बुंदों बिथाङा। हानि मोन्थाया बिथांनि धन सम्पति नङा। बे जाबाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड होनाय, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार मोनखानाय, सुप्रिम कर्टनिफ्राय जोंहा अर्डार मोनखानाय बायदि जों हानि मोन्थाय मोन्दों। दा बेयाव हानि मोन्थायखौ लानानै बियो दाङाबाजि, हानि मोन्थायखौ लानानै बियो बेले बेजे खालामदों। सोरनोबा मियादि फाट्टा होआ, सोरनोबा माबा होआ, सोरनोबा होगोन सोरनोबा होआ। दिनै नौदुवारावल'सै हानि फाट्टा मोननो बाखि मानसिफोरा। दिनै दिखियाजुलि समस्ति, बिसान सारियालि, गहपुर गासिबावबो जाजोब्बाय। दिनै जोंनियावल' बिथाङा आसा खालामना दोनदों नौदुवारावल'। दा बिथाङा माखौ लानानै इलेक्सननि खेथि बायदि इलेक्सननि समस्याखौ लानानै बिथाङा मानो बेफोरबायदि थांलाय फैलाय मानो बिथाङा नाटक खालामबाय थादों। दिनै 25 बोसोर बिथाङा बबाव थायामोन। दिनैसो इलेक्सन मोनफैनाय खाथियावसो बिथाङा नौदुवार समस्ति हिसाबै खुन्था थंसे गायफैदों कारेन्टनि। नाथाय लामाफ्रा बहा थांखो बिथांनि? लामा दलां जोंहा रायजोफ्रा बेसेबां उसुबिदा जानानै दङ। बिथाङा दिनैसिमबो जोंनि बर' रायजोखौ नायाखै। बेनिखायनो जोंनि बर' रायजोफोरा बिथांजों थानायखौ खमाय। आरो जोंहा दिनै सुनिश्चिति सारफैदों कंग्रेस दलनिफ्राय बिथाङा जोंनि बर' समस्याफोरखौ समाधान खालामगोन। बिथांखौ जों बयबो नौदुवार बाखि जानानै नौदुवारनि रायजो राजा जानानै जों बिथांखौ सापर्ट खालामनांगौ आरो बिथांनो होनांगौ। आरो आं बयखौबो खावलायदों, जोङो बर' रायजोफ्रा मानो गिनो? जोंहा गणतान्त्रिक मुगायाव जों जायनोखि बुदा जोंहा मोन्थाय दङ। जोंहा मोन्थाय दं, जों मोन्थाय हिसाबै जों भट होगोन। गावबागाव मोन्थायखौ गावबागाव ला। जों जाहाथे भटनि सार्टआव थांनानै जों गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय दाजा। बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जोंनि नौदुवार बाखिनि जों बर' रायजो राजा बिथांमोनखौ जोङो गोसोबायदि जोङो भट होनो हो, गोसोबायदि गावबागाव मोन्थायाव थांनो हो, गोसोबायदि गावबागाव खामानियाव खारनो हो। अब्लासो जोंनि बे बालफुं हालामनि जोंनि समस्या जोंना समाधान जागोन। आं बेखौ बुंबाय। बेनिखायनो आं जोबथारनायाव बुंनो नागिरदों नौदुवारनि जोंनि बिजेपि दलनि भट महाजरिका सारजों जाय बिथांमोना खामानि मावदों नोंथांमोनाबो नोंथांमोननिखौ माव आरो जोंबो जोंखौ मावगोन। नोंथांमोना जोंखौ डिस्टार्ब खालामनाङा। आं बेखौनो नोंथांमोननिसिम अनुरद खालामदों। बयहाबो मोन्थाय दङ बे इलेक्सन समाव। बयनिबो मोन्थायखौ जों बिख'नायनानै लाबोनायनि जों माबाखौ माने एरियाखौ जोङो ओनसोलखौ जोंहा डेभेलप खालामनायनि जोंहा बयहाबो मोन्थाय दं। बेनिखायनो आं बयखौबो लास्टआव खावलायदों जों जाहाथे बयबो जों माबा खालामनाङा, माने दावराव दावसि खालामनाङा। बयबो मोन्थायखौ लानो हो। आं बेखौनो लास्टआव बुंनानै मिडिया पार्सननिसिम आखाइ खावजोबनानै आं एसांखिनिखौनो बुंनानै आं दोनबाय। आं बयखौबो सुथिया समस्तिनि बर' रायजोफोरखौ बुंदों आङो आखाइनि सावगारियाव भट होनानै कंग्रेसआव भट होनानै एबारनि बे इलेक्सनाव जोङो केन्डिडेट गोदानखौ जों एबार खनसेबाबो सापर्ट खालामनांगौ। बेनि उनाव जों नायगोन बिथाङा जोंनि प्रतिश्रुति होनाय हिसाबै खामानि मावगोन ना मावा। जों बेखौ नायथारनांगोन आरो जोङो गोदान बिधायक हिसाबै जों जुजिथाय खालामनांगोन। जों बयबो हेफाजाब होनांगोन आं बेखौ खावलायबाय।